Bpfn Mcla Munmun Brahmani sayaव बेरफ्रुसार बिबुंथि बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि खुगानिफ्राय बे समाव नुनो मोनगासिनो दंदि Bpfn Mcla Munmun ब्रह्म आरो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोननि गेजेराव बाथ्राजों बाथ्रा गेदेर दावहा सोलिबाय थानायखौ नाथाय गासैबो बेफोर बाथ्राजों बाथ्रा दावहाया फैगौ लोकसभा बिसायख'थिनि सायाव नोजोर होनानै बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मुनमुन ब्रह्मनि सायाव गोग्गोम खेंफोरथि रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बादिब्ला मुनमुन ब्रह्मआ आथिखालनि रनजित बसुमतारी बिथाङा दैदेननाय हानि फाट्टा राननायखौ लानो नाङा फैगौ समाव बिपिएफ सरकार फैब्ला बिपिएफ सरकारा होगोन होननानै मुनमुन ब्रह्मआ बुंदों होनना थांखिना बुंदों रनजित बसुमतारी बिथाङा लोगोसे बेफोरबायदि बेले-बेजे बाथ्रा बुंनानै गावसोरनि मददगिरिखौ बुरखायनानै लागासिनो होननानैबो अजद होनायखौ नुनो मोननाय जादों लोगोसे थांनाय 27 बोसोराव हाग्रामा मखिलारि खाम्फा बरगियारि आरो मुनमुन ब्रह्म बिथांमोना हा हुनि मोनथायखौ उल्थासो लांफिनदोंमोन होननानै फोरमायो रनजित बसुमतारी बिथाङा लोगोसे थांनाय 27 बोसोराव बर'फोरनोबो हाखौ होआखै गावनि आखाइ मुथियाव लाखिदोंमोन होनना फोरमायो बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बिथांनि बिबोनां मुनमुन ब्रह्मआ आरो बिथांनिनो फायखिफोरा मोनसे बाथ्राखौ बुंदों नै गाबोन सबनियानो जोंनि सरकारा फैनो थांगासिनो दङ प्रमद बर'नि होनाय हानि सार्टिफिकेटखौ नोंसोर लानो नाङा होननानै गावसिनि बिपिएफनि मानसिफोरखौ बुरखायगासिनो दङ मोनसे बाथ्राखौ रोखा बुंनि हेल' 2003 मायथाइनि नैथि बर' एकर्डनि गेजेरजों जोंनि बिटिसि हालामाव थानाय जेसेबां मानि बर' रायजो राजाफोर ट्राइबेल रायजो राजाफोर दङ बिथांमोननो हा होनायनि अनगा बिथांमोना हानि मोनथायखौसो लानानै थांदोंमोन जोंनियाव गोबां रेकर्ड दङ जायखौ जोङो काउन्सिलनि एसेम्ब्लियावबो बिथांमोनखौ सोंखारिदोंमोन बिथांमोना लाजिनानै होनदोंमोन 17 बोसोर बुंबाय थानाङालै नोंथांमोन लाजियो नोंथांमोना जा मावदों बेखौ मावलांबाय था होननानै किन्तु जोङो जा खामानिखौ मावलांदों बेखौ मावलांनो नागिरोबा जोङो आगुनि जारिमिनखौ रायखांनो गोनां जायो मानोना हानि खामानिया गोब्राब दुखुनांथाव बाथ्राया जादों 2011 मायथाइनि ससिय' इक'नमिक सेन्सास बायदियै जोंनि बर'लेण्डआवहाय मात्र 34% बर'फोरा हा दङमोन 66% বড়োৱা হা গিয়া আমাৰ অনাবৰ ভাই সকলে এই সময়ত ভাবিছিলে চাগে হাগ্ৰামাই সকলো বড়ো বা ট্ৰাইবেল সকলক মাটিৰ অধিকাৰ দিলে কিন্তু অনাবৰ সকলক দিয়া নাই তেনেকে নহয় ৰাইজ বড়ো সকলকো হাগ্ৰামাই মাটি দিয়া